सिडली कासिकट्रा हायर सेकेन्डारि फिल्डआव जोंनि 13 नं चिरां समष्टि लेभेलनि जिथु खेला बे खेलाया इतिमध्ये जानानै थांबाय। कासिकट्रा VCDC भार्सेस सामथाइबारि VCDC आरो बे खेलायावहाय जोंनि कासिकट्रा VCDCआ चेम्पियनखौ मोननो हाबाय। बिथांमोनखौ आं कंग्रेचुलेसन होयो आरो जाय रानार्स आप मोनदों बिथांमोनखौबो आङो गोसो सिंनिफ्राय साबायखर जासिदों। बिथांमोनाबो खस्थ' खालामदोंमोन, नाथाय जेननाय देरहानाया गिदिर बाथ्रा नङा। दिनैनि बे हाबाफारियाव जायफ्रा मोजां गेलेदों बिथांमोनखौ जोङो डिस्ट्रिक्ट लेभेलाव गेलेनो थाखाय लानानै थांगोन। आरो दिनैनि बे खेलानि दारै जों नुनो मोनदों गोबां गामि ओनसोलनि प्लेयार्सफोर जायफ्रा गेलेनो थाखाय स्कप मोनाखैमोन, गोबां गामि ओनसोलनिफ्राय दिनै गेलेफैदों आरो बिथांमोना खुब मोजां गेलेनो हादों होननानै आं सानो। आरो आङो मिजिंथिदों बिथांमोनखौ जोङो गोजौआव लांनानै स्टेट लेभेल नेशनेल लेभेलावहाय जोङो मोजां प्लेयार्स हिसाबै गायसनहैनो हागोन। आरो दिनैहाय जोंनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसनिफ्राय गोबां बे हाबाफारियाव मदद आरो हेफाजाब होफैदों। पुलिस बिभागाबो जोंनो मदद आरो हेफाजाब होफैदों आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बयबो बे खेला होनायखौ मोजां मोनदों। आरो जोंनि बड'लेण्डनि चिफ जायहा बे बाथ्राखौ गोसोखांनानै दिनै खेला होदों मानगोनां प्रमद बर' बिथांखौ बयबो थेंक्स होदों। आरो आंबो जोंनि BTC लेभेलनि कन्डाक्ट कमिटिनि जानानै जोंनि प्रमद बर' सारखौ थेंक्स होदों जे जोंनि गामि ओनसोलनि प्लेयार्सफोरखौ लाबोनानै बिदि गेलेनायनि स्कप होनायनि थाखाय। आं मिजिंथिदों जे भबिष्यत जोंनि बे ओनसोलनि आरो बे बिटिआर ओनसोलनि बयबो जोंनि फंबाय जोंनि फिसाफ्रा जाहाथे मोजाङै गेलेलांबाय थानो हागोन आरो गावखौनो एस्टाब्लिश खालामनानै लानो हागोन। आरो बियो गेलेनायल' नङा, देहा मोजाङै लाखिनायनिबो मोनसे स्कप दङ। मानोना जोंनि बे ओनसोलावहाय गोबाव सम आन्दलन जानायनि उनावहाय मानसिफ्रा बल गेलेनायखौ नागारबायमोन, खिन्थु दिनैहाय प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोंनि सरकार सोलिनायाव बेवहाय दिनैहाय आरोबाव फुटबल गेलेनो थाखाय मानसिफ्रा लैहोर लैहोर ओंखारबोदों। बिनि थाखाय आं रायजो राजाफोरखौ धन्यबाद होदों। गोबां लाइमोनफ्रा जिखिनि गेलेनायनि बिथिंनिफ्राय गुबुन गुबुन गाज्रि जिखिनि ड्राग्स जानाय माखासे गुबुन गुबुन ससियेल एक्टिभिटियाव बाहागो लायो। दानि बे जिखिनि गेलेमु गुबुन गुबुन जिखिनि गावखौ मोनसे जिउ राहा दानायनि जिखिनि हाबाफारिफ्राव बाहागो लानांगौनि थाखाय नोंथांमोननि जिखिनि बेबायदि हाबाफारियाव बाहागो लानो। नंगौ, दिनैहाय इन्टारनेशनेल एन्टि ड्राग्स डे आरो बे समाव दिनैहाय जोङो फुटबल गेलेदों आरो बेखौनो जों बुजायनो नागिरदों जे माब्लाबाबो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा ड्राग्स बेबहार खालामनाङा। खारन ड्राग्स जायोब्ला मानसिया देहाया लोरबां जायो, देहा गाज्रि जायो, गावनि जिबनखौ नस्थ' खालामनानै लानाय जायो। बेखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो गोबां जोंनि गार्जेनफ्रा बेखौ लानानै जोबोद सिन्था जाबाय थादों। बे आन्दलन समावहाय गोबां हारिनि मानसिफ्रा जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलावहाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ ड्राग्स जाहोनानै नस्थ' खालामदों। दा जोङो जोंनि सरकारनि दिनाव जोङो बेफोरखौ फोजोबनो थाखाय जों आखायाव लादों। आरो बेजों लोगोसे दिनै बल गेलेनायजों लोगोसे जाहाथे जोंनि गेजेरावहाय बे ड्राग्सखौ जोङो फोजोबनो हायो, बेनिबो दिनै जोङो एन्टि ड्राग्स केम्पेइन खालामदों। आरो लोगोसे बे ओनसोलाव थानाय बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफोर दङ, बिथांमोननि गेजेरावहाय जाहाथे सान्थि थालायनो हायो, अनलायनानै थालायनो हायो, इउनिटि जाहाथे जोङो मोजाङै देखायनो हायो बे ओनसोलावहाय, बिनि थाखायबो जों खामानि मावगासिनो दङ। थेंक इउ।